सावगारियाव नुनाय बे आइजोनि मुङा रसना बसुमतारी। बाक्सा जिल्ला सिंनि भांग्रिकुसि डिमापुर गामिनि टिकेन बसुमतारीनि बिसि रसना बसुमतारीया थांनाय 17 नभेम्बरनिफ्रायनो गोमानानै दं। नखरखौ सुंथानो थाखाय गुबुन हादरसायाव खामानि मावनो थाहैनाय फिसाय टिकेन बसुमतारीया फोरमायनाय बादिब्ला बिसि रसना बसुमतारीया थांनाय नभेम्बर दाननि 17 खालाराव गावनि बेरामि बिफाखौ नायनो थांनायनि बाथ्राखौ फननि गेजेरजों फोरमायहरदोंमोन। नाथाय उनाव बिफानि न'आव रसना बसुमतारीया थाङै बाथ्राखौ मिथिनानै मोननायनि उनाव गुबुन हादरसायाव खामानि मावनो थाहैनाय फिसायआ न'फारसे फैयो आरो गोमानानै थानाय बिसिनि सोमोन्दै निकासि पुलिस आउटपस्टआव फोरमायनाय जादोंमोनब्लाबो दिनैसिम जेबो खौरां मोनाखै होनना बुङो। बेनिखायनो सावगारियाव नुनाय रसना बसुमतारीखौ सोरबाफोर बबेयावबा नुसनबायोब्ला 9387-914294 मबाइल नम्बराव फोरमायहरनो टिकेन बसुमतारीया खावलायदों। आंनि गामिनि नामा जाहैबाय भांग्रिकुसि डिमापुर आरो आंनि नामा टिकेन बसुमतारी। आंनि हिन्जावा थांनाय नभेम्बर 17 थारिख खालि न'निफ्राय गोमादों। बिफाखौ नायनो होननानै थांदोंमोन। आंबो माने बाहेरायावसो दङमोन तामिलनाडुआव। 2.5 बोसोर जाबायमोन। आंजोंबो रायलायहरदों ओइदिनखालि माबायाव मबाइलाव। बिफाखौ नायनो होननानै थांदोंमोन। बेलासे मथा-मथि 3थासोआव थांदों बियो। बिनिफ्रायनो मानसिया गैया। दा बबाव थांखो बबाव माखो आंबो मिथिला। आं तामिलनाडुआव दंमोन। बेनिफ्राय मोना फन खालामबाय आं। फन खालामबाथ' फना सुइच अफ। फिसालानाव खबर लाहरबाय। फिसालायाबो होनबाय ओजोंबो थाङाखैनोलै मानसिया गैया होननानै। बेनिफ्राय गैया नालाय आंबो अखानायैनो फैनायसै 18 थारिखआव। फैनानै खबर लाफैबाय, गैया जेरावबो। बबेयाव थांखो बबेयाव माखो फनाबो सुइच अफ। दिनैसिम माने गैया आरो बेनिफ्रायनो। पुलिसनो थानायावथ' बिदि केस होनाय जायाखै। आं ओरैनो एप्लिकेसन गांसे होदोंमोन लकेसन नायनो थाखाय। नाथाय बिसोरो नायाखै नामा आं जेबो खबर मोनासै। खबर लाबाबो गैया, खबर मोनाखै होनना बुङो। रायजो राजाखौ बेनोदि आं सानदों बे आंनि बिसि रसना बसुमतारीखौ सोरबाफोर बबावबा नुबाय बायदोंबा हमना दोननानै आंनो बे आंनि कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामहरोबा आं बिराद गोजोननाय मोनगौमोन आरो। कन्टेक्ट नाम्बार 9387914294